Kuya saya kelai kemoro dan video kaisok kejak Mia ni sini kulaya sini je tipra warrior day berita tipra lain movement wo jangan macam ni hendak kaino sebagai orang ni bagai sudah naik dewasa dah naik memang neredi ni apa ni sini mami sunjak kainai soja jora sok kainai ata jora sok kainai noja jora sok kainai hai honte nu mai mai dok tu kesang mai samai ka tabo total kira di kelajak orang kainai dok tabo tu kan kain ke ni orang kain di sini ni orang tabo delivery kainai bag janai inge sudah naik bahai ni orang kajak beri orang bang mai inge mau kotor tonggul di sini orang 300 जना बिसिङो सागनाय हल बिसिङो गे जरा चलारो बरनि बाङै हिके 10 पांजा तंगो बरनि बाङै सुजानाय रेडी तंगो ताबो गहायनि बरनि बाङै पास खायजा अ जागाव जे जोंनि बरनि वाइटिएफ दिल्ली यूनिट नि जे प्रिपारेशन लेके सन्तोषजनक बर गरि हिंखायके তিনি আসল জরাতুন খাইমে খামो अमो बरनि अबदान तंगो जों बरनो हामबायबो मा जानांगौ दानि के बर सपं काया नङा खालाय बरबो सात खालायै दिनै प्रहासिनि खायनै जत लुकरनो लांथानानै बाजे जत अरेन्जमेन्ट नांगोनि जों रेडि खालामबाय tam kop kesan bangai हास्टेनि लुकरनो आङो मनो पाइनानि मुखुबो जे ताबखनो खायनायनि मोसौबो दंनाय रनो आं खायनायनि मोसौबो नाव तंतुतै जानजा मता जानजा बिसा तामनो सुरिलांखो खालांखि जोंनि दफायाव सानानि बागै नाव तंतुतै खानो जानजा फोरखौ तामनो खालामसावै तंखांखे जोंनि थाकाव दंनाय मता बिदिनो हामारि याफानाय होनैखौ फोरखौ खायो तैबो बरनि मरेल सापर्ट नांगौ नाव तंतुतै खानो मरेल सापर्ट जतनो ताबो खायबिमानो नैनि नाव तंतुतै जे बुसिया तंनाय रनो बहायनो ताबो बुवाग्रा एबा जोंनि ग्रेटा चित्रालें गभर्नमेन्ट ताबो खानो साबे तंनाय रनो बांनाय मुखुबो बर बहायनो जरा तंसेनि खायो थानसानि बिसिमखौ जोंनि कायसा त्रिपुरा दफानि हास्टे कताव सिना खानिबो पार्टिसिपेशन बायलांनो